गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपी बड' निउज चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासि हरफिननानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारी। मैया चिरां जिल्लानि देवस्रि हाग्रा ओनसोलाव न' लुनानै थानाय न'फोरखौ हाग्रा बिफाना इभिक्सन खालामनायनि हेंथायै बिपिएफ लाइमोननि नेहाथारि कास्टम बसुमतारी बिथाङा फिनजाथाय होयोदि लावख्रिगुरि गामिनि सुबुंफोरा 1990 मायथाइनिफ्रायनो बे हायाव आबाद मावनानै जाबोगासिनो दङमोन आरो बै सुबुंफोरखौनो फरेस्ट डिलार एक्टआव ट्राइबेलफोरा थानो मोननायनि खान्थि थासेयावबो बिथांमोनखौ उचित खालामनाया जोबोद अन्याय आरो सुप्रिम कोर्टजों चेलेन्ज खालामनाय जादों होननाबो बिथाङा बुङो। बिथाङा ओंखायनो सोंलु खालामना बुङोदि लावख्रिगुरि गामिनि सुबुंफोरा बिटिआरनि सीएम प्रमद बर' आरो फेरेंगानि न'आव न' लुहैनायमोनब्लासो बिथांमोनखौ होखारहरनो हागौमोन। नाथाय उइदाउट नटिस फरेस्टारफोरा थोंजोङै फैनानै न' बांखौ सिफायनानै लावख्रिगुरि गामिनि सुबुंफोरखौ मेगननि मोदैजों गहोनायखौ फैबाय थानाय बिसायख'थि समावसो बेनि फिथाइखौ मोनगोन होनना बिथाङा रोखा रावजों बुंथियो आरो अराय सम बिपिएफआ बिसोरनि दुखु दाहा समाव गसंगोन होननाबो बिथाङा रोखा रावजों खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो। बेराफारसेथिं लावख्रिगुरि गामियाव मिरु बंस आरो चिरां जिल्ला बंसआव बाहागो लाहैनानै बुङोदि थारै बर'फ्रा 1992 मायथाइनिफ्रायनो राव हारिमु राजखान्थि रांखान्थिनि अनगायैबो जोंनि हानि मोनथायखौ बिबोगासिनो दङमोन आरो जायनि थाखाय 2003 मायथाइयाव हानि मोनथायखौ बर'फ्रा मोननो हासेयावबो जोंनि हारिया गावनि हारिनि सुबुंनि आखायावनो न' बां सिफाय जानाया भेरि आनफर्चुनेट होननाबो बिथाङा बुङो। बिथाङा फेरेंगा इएमखौ भारतनि संबिजिरखौ रोंगौना रोङा सन्देह खालामनायजों लोगोसे थारै रोङाब्ला बिथांखौ दासिमबो सोलोंना लानो सम दङ होनना खावलायहरनायखौ जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो आरो बेनि अनगायैबो इएम बिथांखौ अन्य खामानिफोरखौ मावनायनिफ्राय गोजानाव थानानै थारै हारिनि खामानि मावनायनि गोहो दङब्ला मानो दिनैसिम रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां एक्स एनडिएफबिनि गेदारफोरा जेलनिफ्राय गवाखै होननानैबो बिथाङा गोख्रों रावजों सोंलु दैखांनायखौ जोङो नुनो मोनो। मैया इउपिपिएल बिजेपि आरो एजिपि जथायै गरेस्वरनि बिष्णुराभा नब्लाङाव राजखान्थियारि बिथिंनि बाथ्रा सावरायलायनायनि जुथुमा खुंफुंलाङो आरो बेवहाय बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा खौरां बिजोंफोरनि सोंनायनि फिननायाव रोखा खालामना होयोदि फैबाय थानाय लोकसभा इलेक्सनाव बिजेपि इउपिपिएल आरो एजिपि जथायै बिसायख'थियाव बाहागो लागोन आरो मख'थावना बाथ्रादि दरं अदालगुरि समस्तियाव बिजेपिआ बिजाथि होगोन आरो क'क्राझार समस्तियाव इउपिपिएलआ बिजाथि होगोन होननाबो बिथाङा बुङो आरो लोगोसे बे मोननै समस्तियावबो बिजेपि आरो इउपिपिएलआ भारतनि मादावनो बयनिख्रुइबो बांसिन भट मोनगोन होननाबो बिथाङा रोखा रावजों फोरमायो। फैबाय थानाय अक्ट'बरनि 2 खालार खालि 7 लाख निखावरि नखरनि आइजोफोरनो फिन आसाम सरकारा अरुणोदय होनायनि थांखि लादों। ओंखायनो जायफोर बिथांमोना दिनैसिमबो अरुणोदय मोनाखै बिथांमोना अक्ट'बरनि 2 खालार खालिनिफ्राय बे सुबिदाखौ मोननो हागोन होननाबो सुलुङाव फोरमायो आरो बेजों लोगोसे आत्मसहायक गटनि सोद्रोमाफोरा बोरै 10,000 रांखौ मोननो हागोन बेनि थाखायबो माखासे नेमखान्थि खानानै होदों आरो बे नेमखान्थि खानाय बायदिब्ला गिबियाव हिकिटिफोरनि खाथियाव थांना आत्मसहायक गटनि सोद्रोमाफोरा थांनानै गाव दाउ हांसो ना अमा बोरमा फिसिगोन बेनि थाखाय आरज बिलाइ हैनांगोन होननाबो सुलुङाव फोरमायो। राजखान्थिगिरिफोरनि गेजेराव गोबां राजखान्थिगिरिफ्रानो हारिमुजों सोमोन्दो लाखिनानै गावखौ एखुथा सिनायथि होबोबाय थानो हानायखौ जों थारै नंखाय बुंनो हाया। मैया मरियनियाव रुपज्योति कर्मीया अखुरनि भाव लाना गिलु बालु सोमोनांथाव भाव दिन्थिनानै आसामनि गोबां सुबुंफोरखौनो गावनि रोंगौथिजों सोमोनांहोयो। बेराफारसेथिं दिसपुरनि एमएलए उतुल बरा बिथाङाबो पान्जाबनि सासे आइपिएस अफिसारनि फाव लानानै रायजोफोरजों राजखान्थिनि गोदान आदब खायदा बाहायना बिसायख'थिनि तालिम होबोबाय थानायखौ जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो। बिटिआरआव थारैनो गोजोना फैबाय बेखौ दिन्थिनो थाखाय थांनाय 21 सेप्तेम्बर खालार खालि इन्टारनेशनेल पिस दिवसखौ चिराङाव खुंफुंलांदोंबाबो गोजोनखौ धंख' खालामग्राफोरनि गुदिनि मोनसे एंगारहायै बाहागो थिर जुवा बेखौ उदां हिसाबै दिनैसिमबो बाक्सा जिल्लानि सालबारि घरामारायाव सोलिबाय थानायखौ थारैनो ओनसोलनि सुबुंफोरा सोमोनांहाबो आरो रायजो राजाफोरनि खौरांनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बे बिथिङाव सोलिबाय थानाय बिटिआर सरकारा खामानि मावनायाव फेलें जादों होननाबो सुलुङाव फोरमायो। मानोना मैया पुलिसा जेब्ला सासे दखानिनिफ्राय मबाइलखौ लाना थाङो अब्ला बिथांमोना खौरां बिजोंनि सिगाङाव बुङोदि प्राय 3 बोसोरनि सिगांनिफ्रायनो नागालेण्डनि थिर खेलाखौ बेवहाय टिकेट फानबाय थानायखौ नुबाय थादों होनना बिथांमोना रोखा रावजों फोरमायो आरो ओंखायनो बिथांमोना गोख्रै बे खेलाखौ बन्द खालामनो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरनायखौ जोङो नुनो मोनो। मोनसे दुखुनांथाव रादाब मैया पाठशालायाव सासे असिनि ठाकुरिया मुंनि रिटायार्ड पुलिस अफिसारा लामा सेरजों थानाय गोथौ ड्रेनाव गोग्लैना थैयो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिथाङा बे ड्रेननि साथिं थाबायना फैबाय थादोंमोन नाथाय बेवहाय ड्रेना ससे गाज्रि जाना लांदां जाना दङमोन आरो बेवहायनो बिथाङा गोग्लैना गोब्राब जोखोम जादोंमोन आरो जेब्ला बिथांखौ हाखु दाखुयै बरपेटानि फामास मुंनि हस्पिटालाव लाना थांदोंमोन अब्ला बिथांखौ डक्टरा थैबाय होनना फोसावो। सुलुङाव थैनाय सुबुंनि फिसाजोआ बुंनाय बादिब्ला बैफोर गासैबो टाउन कमिटियाव फैनाय रांफोरखौ मोजां बाहायाब्लासिनो जानला मानला खामानि मावनायनि थाखायनो जादों होननाबो दुखुजों होस्रिगाव बुंनायखौ जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोनो।
बेजों लोगोसे आंनि दिनैनि फुंबिलिनि रादाबा एसेनोसै थारै नोंथाङा आंनि रादाबखौ अननानै जोबजासिम खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासि हरफिननानै दिनैसिमबो नोंथाङा आंनि रादाबखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब आरो लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय एसेनोसै गोजोन्थों।